होदों 1100 जन। हेल' फ्रेंड्स खुलुमबाय आरोबाव पि थांखि ब्लग चेनेलावहाय नोंथांमोन बयखौबो बरायग्रोनानै लाग्रोनाय जाबाय रायजो राजा नोंथांमोन आरोबाव आङो गोदान मोनसे भिडिअ लानानै फैबावबाय नोंसोरो बे भिडिअखौहाय जोबजासे नायलांब्लानो जाबाय। लोगोफोर दिनै आङो आरोबाव नैबे भिडिअनि गेजेरजोंहाय नोंथांमोनहाय नैबेखौसो फोरमायनो सानदों लोगोफोर। थारैनो नोंथांमोना नैबे खाम्फा बरगयारिखौहाय मोजां मोनमारो नामा? दिनैहाय 17 बोसोरावहाय खाम्फा बरगयारिमोन बायदिया मा मावदों बिनिबो जेबो फोरमानानो गैया। बिथांनि गोसो गोरबोजोंहाय गोसो सिङावहाय बिथांनि भाषणखौ मोजाङै खोनासंबानो जों मिथिनो मोनो। बिथाङा हारिखौहाय माब्लाबाबो साना। हारिनि अनगायै बियो गावनि उदैखौसो साननो होननानै आं सानो रायजोफोर। मानो होनब्ला बिनि रावानो फोरमायो, बिनि फेशनानो फोरमान होयो। बियो रायजो राजाखौहाय माब्लाबाबो साना। बियो गावनि हास्थायनाय सिटखौहाय जाफुंहोगोन होननानैसो बियो सानदों। दिनैहाय बिथाङा भाषण होगाफ्रोमबो हारिनि सोमोन्दै मोनसेबो भाषण होनायखौहाय आङो नुनो मोनाखै। दिनै बे खाम्फा बरगयारि आरो नैबे गेरेमसा बसुमतारी बिथां सानैखौहाय बिसोर सानैजों सिगि खानानै होब्लाबो जेबो लस गैया होननानै आं सानो। बिसोरनि साननाया हारिनि सोमोन्दै साननाय नङा। बाथ्रा फंफ्रोमबो इउपिपिएलनि एगेन्स्टखौसो जों बिसिनि भाषणखौहाय खोनासंनो मोनगासिनो दङ। दिनै माखासे जानानै थांखांनाय गोजाम स्ट'रिफोरखौहाय बुरखाङै बिसोरो भाषण होगासिनो दङ। थारैनो नोंसोरो बिसिनि रावावहाय गोजावगोन नामा? रायजो राजा आइ आफामोन, आंथ' सानो बिसोरो माब्लाबाबो बर' हारिनि बर' फिसानि मोजांनि थाखाय सानफेराखै आरो साननायबो नङा। जेब्ला बिसोरो गादियाव फैगोन ना, जेब्ला बिसिनि गभर्नमेन्टआ सरखार सालायगोन ना, अब्ला नोंसोरो नायनानै मिथिगोन। जेब्लासिमहालागै बे संसाराव थांनानै थागोन अब्लासिमहालागै बिसिनि जि हास्थायनाय बेफोरखौ जोङो नुलांनो मोनगोन। स' रायजोफोर, खाम्फा बरगयारि बिथांनि भाषणआ इउपिपिएलनि एगेन्स्टसो। स्टार्ट खालामजेननायावहाय बिथाङा मोजां भाषण होयो, नाथाय गेजेर ससेयावहाय इउपिपिएलखौहाय बुद्रुनानै लाबोनानैहाय इउपिपिएलखौ बदनाम होयो। बेनो नामा खाम्फा बरगयारिनि भाषणआ? नोंसोरो बयबो मिथिगौ खाम्फा बरगयारिया मा मावदों जेब्ला सरखाराव दङमोन। आंनि नोजोरावथ' दिनैसिमबो मोनसेबो खाम्फा बरगयारिनि नामावहाय फोरमान गैया। रायजो राजा नोंथांमोन, नोंसोरो मा साननो सान, मा बुङो बुं। आङो सासे बर' फिसा हिसाबै, बर'नि थैया आंनावबो दं हिसाबै नैबे खाम्फा बरगयारिमोननि गोरोन्थिखौ नुनानैहाय आं दिनैहाय बे बाथ्राखौहाय बेखेवनानै होनाय जाबाय आंनि गोरबो खनानिफ्राय। स' लोगोफोर, बिसोरो दिनैसिमबो बर' हारिनि सोमोन्दै बड'लेण्डखौनो गोसोखाङा। जोंनि फाउन्डार एनडेबिनि रन्जन दैमारि सारनि सोमोन्दैबो फंसेबो रावखौबो बुंनायखौनो खोनाया। अब्ला थारैनो बे खाम्फा बरगयारिया हारिनि सोमोन्दै सानदोंना? बिसोरथ' सानदोंसो जानो हागौ रन्जन दैमारि सारा गयोब्ला आरोबाव जोङो जिबनावबो सिट मोननाय नङा आरो जों चान्सबो मोननाय नङा, बेखौसो सानदों। नाथाय जानो हागौ दिनैनि सरकारा हयथ' रन्जन दैमारि सारखौहाय सानसे नङा सानसे जेलनिफ्राय रेहाय खालामगोन। रायजो राजा नोंथांमोन,
आंनि रावा गोबांथार सोरनिबा थाखाय बिस गोनां जाबायब्ला गावनिनो बर' फिसा होननानैहाय निमाहा होगोन होननानै आं आसा खालामो रायजोफोर। गोजोन्थों रायजोफोर। आं भिडिअखौहाय बेयावनो दोनथ'नाय जासिगोन। जय बर' हारिनि